दे सुरना जायाखै थानाया ओरैया एसे आखाइ थिखोब्रा मैखोमना जायाखै थानाया मिनिब्रा एसे मैखोमना जायाखै थानाया गासिबो दंफैजोबो नै मानसिफ्रा जमा जमि लाद्रा लुद्रानो आदावहारु अबाय थांगोन दा रेस्ट लानोसै फैयै फैयै जोङो 10 किल'मिटारसो दावखोबोबाय आरो माबानिफ्राय कालामाति फार्स्ट गेटनिफ्राय माने हा गोसोमाव नायगोन नालाय जोङो हाग्रा फैयै फैयै 10 किल'मिटारसो थांबाय नै लोगोफोर दङ सोंदो नोंसिनावबो माबायदि मोनखो हाग्रा फैनानै आदा माबायदि मोनखो गोसोखौ हाग्रा फैनांनानै मोजां मोनदों माने प्रथम फैजेननाय नालाय जायगायाव हा गोसोमाव दिनैसो फार्स्ट जों लकेलनि दिनै फार्स्ट आरोखि बिराद गोजोननाय मोनदों नोंहालाय माबायदि मोनदों गोसोखौ एसे कमेन्ट होदो ओइ आदा बोरै मोनदों गोसोखौ बरियानो आंनि बायदि जायगायाव फैनो मोजां मोनथारो बिरादनो दिनैसो गिबि खेब ना फार्स्ट टाइम बेसे गोजान दंबावो लामाया दंबावो ना गैयाबाबो 10 किल'मिटारसो दंबावो खोनानो मथेब्ला बेजों थांगोन ना लामाया The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. लोगोफोर आङो दायो सफैबाय मेन जायगायाव बेयो जाहैबाय कालामाति बा हा गोसोम जोंनि बर'नि मुङै हा गोसोम होननानै बुङो बे जायगायाव आं फैनानै बिराद गोजोनदों आरो नोंथांमोना माब्लाबा फैयोबा गोजोननाय मोनगोन माने बे स्पेशेलि दा बे समावनो माने फैनांगौ जायो आरो बेखौ मानो होनना बुङोबा बे समावल' माने माखासे लामानि कन्डिशननि थाखाय दा बायदियाव फैयोबा मोजां जायो आरो मानो होनना बुङोबा दैज्लां दिनाव लामानि थाखाय फैनो हाया दायो लामाया कार बाइक लाना फैनो हागोन आरो जेरैबो सोरगिदिं मोजां जोब जायगाफ्रा नायनो समायना आरो बेफ्राव फैयोबा माखासे जोंनि गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुङो मानो होनना बुङोबा नों गोजोन मोनो आरो माबा मोनसे सानदों नों बेथ' जाफुङा नाथाय माने बाव फैयोब्लानो गोसोआ गोजोन मोननानै नोंनि माखासे दुखु सुखु बेफोरखौ बावगारलांजोबो आरोना बे जायगाया ओरैबायदि मोजां बार खोलो खोलो बारनायजों स्राय स्राय दै बोहैनायजों गंगार हाजोनि भुटान हाजोनि स्राय स्राय दै बोहैबोनायजों खाथियावनो कमला बिफां गोजौ गोजौ नुहुरनायजों हाजो गोजौ गोजौजों लोगोसे हायाबो समायना रमायना हाफ्राबो गोसोम बेफोरखौ नुनानै माने गोसोआ बिराद फ्रि आरोना माबाफोर दुखु दङबा हांमा हांसाफोर दङबा माने बावगोमाजोबगुलायो आरो दैफ्रा बिराद गुसु थान्दा नाफ्रा लिउ लिउ ब्लाव ब्लाव दङ ओमफ्राय बेरायनो मोजां हाग्रा एरिया खुनु दावराव दावसि गैया बेहाय खुनु नयस पलिउसन गैया आरोना बिराद मोजां स्रि स्राय ओरैबायदि मोजां थान्दा दाउमा दाउसानि गाबनाय दैनि ज्राव ज्राव बोहैनाय लुंदा लुंदि अन्थाइ माने गोसोफ्रानो ओरैबायदि बिन्दास जायो आरो स' बेखायनो सोर सोर लोगोफ्रा फैनो गोसो जादों नोंथांमोना बेहाय फैनो हागोन चिरां डिस्ट्रिक्टआव दङ बे हा गोसोमा कालामितिया नोंथांमोना सापागुरिनि साहा दावखोबाबो मोनगोन सापागुरिनि साहा दावखो नोंथांमोना हाग्रामा ब्रिजजों दावखोनानै मोनसे खैला मैला होननाय जायगा मोनगोन बे खैला मैलानिफ्राय गैयाबाबो 15-20 किल'मिटारसो साहा दावखोनानै मोनसे भुटान बर्डार आरो बियो बे भुटान बर्डारावनो बे जायगाखौ लोगो मोनफैगोन नोंथांमोना फैनोबा फैनो हागोन बे समानो बेस्ट टाइम मानो होनना बुङोबा बहुत मोजां लकेसन ओरैनो हाग्रा बंग्राया एसे गोरान जादोंब्लाबो बिराद मोजां आरो हाग्रानि हाग्राथ' बेखायनो बिराद साफा नुयो दा बेखिनि नोंथांमोन नायलांबाय थादो भिडिअखौ इन्जय खालाम नै माबा दावदै डिस जाबाय दिन्थिलाय बुन्दु दावदै माने लान्च आरोना सानसुनि जेबो बुस्थुथ' लाबोनो हायासै नालाय बहाय गोजान हाग्रा दा दावदै जानोसै ओमफ्राय नै केक दङ माबा पेकेटाव प्लास्टिकआव दा बेखिनियानो जानोसै दसे एसे बेरायबावनोसै ओमफ्राय थांसै बेखौ जानोसै दा माथो उफायबाव नै थाइबा दामनि मुरि सिरा एवनाय ओमफ्राय बादाम एसे दङ बेखौ जानोसै दसे एसे जालाजोबनानै दङ I don't wanna miss a beat.
we'll go. Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on we'll go. Through the wastelands, through the highways, and on we'll go. See the horizon, turn us to thousands, and we'll grow in number, fueled by them to see the horizon, turn us to thousands, and on we'll go. Through the wastelands, till my shadow turns to sun rays. Oh, Greenland dia Greenland. Bodoland nih, nah, nunggu nasuran. Nih, Jona, sumpah, जों नै ज' फैदों बाइकजों फैदों. माने कार लाबोजाया होननायखाय जों बाइकजों फैदोंमोन. दा माथो कारबो लाबोजायो, ओरैबायदि मोजां. औ, कारा दोलालांनो हागौ आरो माने स्क्रेच जानो हागौ. औ, जायगाफ्रा नै, थोस. नै बिसोर सानैया बिराद फटक मास्टार. औ नाय नै मोखाङाव दिस्टार्बसै आं नुबाय नै बिराद गोसो होना होगासिनो नै वाह नै सिख'लायखायो दे जायगायाबो ओरैबायदि मोजां नालाय ब्रा बा नोंखौ फट'ग्राफारसो होनो खोन्थाहरसैला रायजोफोरनो माबायदि मोनदों बुन्दु जायगाखौ बेरायफैनानै दे गासिबो आंनि कलेजनि लोगो गोजामोन ओमफ्राय जोङो इउनिभार्सिटि लाइफआव आलदा गोजानाव थांलायजोबदोंमोन जोङो ओमफ्राय दायो लोगो मोनफिनलायबाय आरो कलेजाव जों गासिबो ज' गोजामोन लोगोफ्रा जोंना नैबे नामा मैखुनसोमोन दे नैबेना नंगौना लोगोफोर बेनो जों दसे लोगोफोरजों इन्जय खालामबाय एसे दावखोबोथारबाय जोङो ओरै साजों एसे बैहायसोमोन नै जों बाइक गारबोनाया बैजों गारि बाइक दंजोबो बेजों ओमफ्राय जों दा ओरै फैनानै बे जायगाखौ दावखोजाबावो दावखानायला ओमफ्राय जों दावखोथ'ला बेनिफ्राय Udah rintak, udah naik sudah sih udah naik, udah asik tinju lah kali kok. Udah dia, kita baik, kita mau kerja. Mama, mujan habra mak kar cuma main saja. Haya, mama, puning haya. Nunggu orang view ko mau ko lagar nih, deh.
siska. Kalian lama ya. Di basis dah sampai. Hah? Hayat itu semenjak kapan ini? Aku sudah dah burung ikut Kalamati wah. Tuh. Tuh. Ay, parang sila eh. Ayo, kailingkar loy. Nah, hanggar sini nang jebai. Hui belek karla. Noi. Hanggar. Hagus semua. Udah yang gue sumjep nih biar. Black water. Nggak bos coba ya. Haya gue sumna bekin gue sumnu jebden. Diko. Pura black water nabi nih. Haya gue sumna leh hajian gue sumjep. Kalapani jawab biar. Kalamati nalai. Actually जों बर' नालाय बर'नि हिनजावखौ आरो हा गोसोम होननानै जों नों आंहा हा गोसोम होनबासो माने बुजिगोन बेखायनो नोंथांमोन आङो हा गोसोम होनबाय बेयो हा गोसोम खालामाथि माने दैयानो नै ब्लेक वाटार बायदि आरोना गोसोमनो फुरा नै गोसोमजोब जायगाफ्रा औ बेजों बेबायदि लकेसना जों बिराद दावखोलांदोंमोन नालाय हाजोआ ओरै दङ नै एकदम दावखोलांथारदोंमोन जों औ आसा खालामो नोंथांमोन दिनैनि भिडिअखौ आं बेखिनियावनो दोनबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनफिनगोन आंखौ थाबैनो